बेबी मा मुड गाज्रि खालामनानै थाबाय थाखो दे बिदि आं मा खालामखो दे एफा मोजां सुइमिंपुलाव दुगैनो लाबोदों आङो गरमजोंखाय नोंखौ प्राइभेट सुइमिंपुल आङो एखेबारे बुकिं खालामलायलायनानै लाबोदों ओमफ्राय मुडखौनो गाज्रि खालामनानै दंगासिनो गावहा दे आखाइखौ हरदो दुगैनो ना दुगैयालासिनो मा जिरायबाय थाखो ओमफ्राय नायदो गावहा माबा गस्ला खुनो लाजियो होननायखाय खुबावाखै आङो ओमफ्राय दैयावबो हाबफैला जिरायबाय थानोसै जाहैबाय ओइ हगारलै मा सिथाब सिथाबफोराव थाफैबाय थायो हाबा जानाय थां बाल थां इसिबां जारलायाव गोलैबायलै आं बाल नोंजों हगारब्रा गरम मोनदों आङो गरम मोनदों एसे गोजानाव थांना नायदो नों गरम मोनदों होननानै मेसेज हरबाय थानायखायनोथ' आं सुइमिं पुलखौ बुकिं खालामनानै दोनदों दुगैबानो जाबाय दा ओमफ्राय बेयाव ओमफ्राय दुगैखांनानै एसियाव थाहैनोसै दसे होमबानो थान्दा जाहैगोन ना नोंहा बे माबा खामानि खालि खामानि दिनैथ' एसे खामानि गैयाना माबा भेकेसन दिनावबो माबा खामानिल' मारै बिदिजों जाद्रायथारनांगौ जाखो दे आंनो एसे टाइम हगारनानै होनांगौ ना नोंनो आंखौबो बुजिनांगौ आं गरम मोनथारबायलै आं गरम मोनथारबाय एसे गोजानाव था आयु बारखोनानै जिरायबावबाय मानसिया दहाय हाथारथ'हाय फाग्लिया आयु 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 माथो जों सानैनिफ्राय खाब्रासिनबावसो नुनायाल' दद्र' ओमफ्राय मा जोंना बसआ देन्जारथार दासो हमनो हाबाय आङो जोंनि बसआनो पारफेक्ट मिलायथारदों बेबो आयु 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 माथो गरमावलाय बारखोलायनानै जिरायबावखो ओमफ्राय बेबि लाजिदों नोङो माखौ लाजिनांगौ जाखो जाम्बालाय रावबो गैखायाना रावबो गैयाथ' आं बेखौ प्राइभेट बुकिं खालामखादों होनखाबाय दा सुइमिं पुलाव नों दङ आं दङ ओमफ्राय आंनि सानै बडिगार्डल'सो दङ आरो नों बै बडिगार्ड सानैखौ लाजियोबा आं बिसोरखौबो थिनहरसै दे नाङा थादों बडिगार्ड सानैया थादों बेयावनो दे होमबालाय बेबि थिनहरला आङो ओमफ्राय दे खनसे फुदुंनि दे बेबि नाङा हर ओहो बेबि खनसेल' दे खनसे नाङा होनबायना नाङा है आव हो मारै गरमखौ होदो आयौ आंखौ नाख्रेबलायबावदों बिनि फिसायखौ दाननो होगोन आं र' बुं आंखौ मानो नाख्रेबनाय नोङो आं नाख्लायनो होननानै नाख्लायाखैलै बोरैबा आखाइ नांनानै जावगोलैलाङो गावहानो ओमफ्राय मानोथो इसिबां गरमावलाय सिथाब थानांगौब्रा नोङो खनसे खुदुं सानायखौनो लाजिलायो नोङो बाबा टाउननि सेंग्रायानो बिदि जाबाय खनसे खुदुंनायखौनो एसेबां लाजियो खुदुं जाना खुदुं जाया मोजाङै होनखाबाय आङो ओहो मा खुदुं जालाबायनांगौ जाखो गोदावथारनो लासिं सिंनो खुदुं जायाना नै बालनि बुं खुदुं जाया खुदुं जाया आयु लासिं सिंनो मा बारसिनला बायनाय जाथारखोहाय इसिबां गोरिब जाथारखो खुदुंनायनि थाखायनो फै फाग्लि सिरि थाहाय नाटकआ मोजांथार नायबायल' थानांगो आंबा नायगासिनो मा खुदुं जालाबायनांगौ खुदुं जायाना नोङो खुदुं जाया खमसे खुदुंगोन आं नोंखौ मोजां होननायाव मोजां बुंबा मानियाना नोङो आयु थैखासिगोनहाय जोङो जों सानै आयु लाजिबायहाय आं मोखां उल्था नायनानै थांसिगोन औहाय फाग्लिल' दे जुगानो उल्थायबासो माथो नै सिगाङो हिनजावफोरासो माथो हमख्रा हमसि खुदुं लानायनि कमप्लेन होबाय थायोमोन दाना हनै माथो सिख्लाफ्रासो हौवाफोरखौ बांसिन होखायो आयुहाय लासै सिंनो मोखां उल्थायनानै थानांसिगोनहाय उफाय गैला मा जालायबाय थादोंहाय गुनजेरथार जोंना गथ'फोरखौ इसिबां सान्दुं गोसायाव बाय'ल'जि प्रेक्टिकेलनि थाखाय साइन्सनि प्रेक्टिकेलनि थाखाय बिदि लाबोनाया गाज्रि जाबाय नामाथाय दा बोरैबा फिट नांनानै गेलेलायबायबाय बिसोरो एफा गरमाव थाथों बिसोरो ओरैनो दावरावसो जाखाबाय थायो एसे खस्थ' मोनथों खस्थ'खौ बिसोरो बुजिनांगौ ना बुजिबासो जायो बिसोरो बुजिहोथारनांगौ बिसोरखौ ओमफ्राय गुनजेर सार फुख्रिनि दैयाव माबा एम्बु नागिरहैनो होननाया माथो हनै फुख्रियानो मोनसेबो गैया एफा नागिरबाय माथो मोननाय लाङासै जों बेयावनो थाथ'सै खोमा नों नागिरहैदो खोमा दे बिदिब्लालाय नोंसोर थाथ'दो आं नागिरहैनानै फैनि लुदुंनि मिस जोंना माला जोबगोन प्रेक्टिकेला माथो दाबो स्टार्टिंआनो जाया सान्दुङा जा गोसाखालै थानो लांला नै माखासेफ्रा औ लुदुंनि मिस माला जोबो हा माला जोबो जालाबायो नै नोंसिना सारा गुनजेर सारा दासो एम्बु नागिरनो थांदों एम्बु हाखावनांगौनो नोंस्रा ओमफ्राय बैनि माबानि दैखौबो प्रेक्टिकेल खालामनांगौनो आं हले मिन्थियाहाय आङो ओरैनो फैफादोंल' इसिबां गरमाव प्रिन्सिपाल सार थिनहराबा फैबावासोमोन आङो प्रिन्सिपाल अनफुन सार थिनहराबा मासि जालाय बोरैथो बाल आयु एफा गरमाव बालनि आयु थैसै बायदि मोनलायलायबाय आं आयु बिदि सान्दुं गोसायावसि सोरबा प्रेक्टिकेल खालामनानै लाबायो बे बाहेराव लेब सिङावबा जेबो नंबावासोमोनहाय है लुदुं मिस ओमफ्राय माला जानांगौ जाखो जेनेबा आंथ' बाबायसोहाय
ओरैनो मार्क होलाबायनानै हरबानो जानायखौनो मार्कखौ होबानो जाखाथारो आं मिथियाहाय आंनि साबजेक्ट नङा आंखौ बुंहरनाङा नोङो मिथिबाय गलाफि आरो मा नोंनाथ' मुदानो साइनानिसो जालायबाय दसेनो मा जालायखो नोंहा दहायसो माथो मिनि थादोंमोन मुदानो साइनानिसो नोंना दसेनो गाज्रि जाब्रावबो बे गलाफिना मुदानि साइनानिसो दसेनो मा जाब्रावो मार्क होजायो होजाया नोंसिनिसो खोथाहाय आं हले जिरायनोसैसो दंफां सायाव दंफाङाबो फांथाम फांब्रै दंथारबाल गैथारा माला दानफायजोबखोथाय बिथिंजायनि दंफांखौबो आयौ माबायदि नागिरहैखोथाय जोंना सारा लुदुं मेम आं रायज्लायबाय थानो बाबायहाय एफा गरमाव नोंसोर एसे सिरि थाथ'दो ओमफ्राय ओइ राजा नोंसोर ओमफ्राय मैया सनाजों नोंजों मायाव थांनायमोन डेटिंआव थांदों नामा नोंसोरो बा जोंनो खिन्थालांलायलायाब्रा नोंसोरो जा सयथान गोजाखा सानैबो फाग्ला बिदि खोथाखौ खिथा जायो नामा नोंहाबो एसेबो कमन सेन्स गैखाया नामा नोङो न'आव थाइमाथे बावदोंसोब्रा गरमाव सिरि थागोन नोंसोर गरमाव सिरि थागोन मा बोर खेलाय एफा गरमाव ओरैनो सान्दुंआनो थां मोनगासिनो जोङो आरो नोंसोर गरमाव मा खालामद्रायबाय थायोब्रा जेरावबो थाङाखै आरो ओइ बे हाथरखिया मा हिनजावफोरजोंल' थायोब्रा हिनजावफोरजोंल' थायो जोंजों थाफैब्रा जोंजों थाफै हौवाफ्रा हौवाफोरजों ज' थानांगौना हिनजाव सुरिसो जालांबायलै नोङो हिनजावफोरजों थायै जोंजों थाया माथो बाब सानैसोबा दख'ना गानना फैदोलै नोङो आइ एंखुर मा राव बियो मा राव आरो बोरलायबाय नोङो एफा गरमाव गावहालाय गोसोम सोमनो एंखुराथ' माथो गुफुरसो जायो नोंहालाय मानो इसिबां गोसोम अ लुदुंमोन आङो जोसा माइरंनि एंखुरब्रा ओंखायनो गोसोमब्रा बाबारे आयु खुगायाथ' ब्लेडानो हाया मासे गोबौ आयु जेरावबो रोंखाजोबनाय लेखायावथ' गैया माथो दाखालिथ' मा लिरनानै हरदों गिज्रा थिज्रा जाहैदों जायाखोमा सोरबाखि गथ' जोनोम होनो रोङै आइजोआनो हिजरा जाहैबाय बेखौनो हिजरा होनो बेफोरखौबा रोङा फाग्लाया मा लिरोहाय लुदुं मेमबेसोमोन आरो बिदि लिरग्राया जोंलाय सानगासिनोमोन बेखौनो सोर बिदि लिरना हरखो सोर आरसाव बिदि लिरना हरखो होननानै ओइ एंखुर मासि जाम्बा नोंलाय हिजरा होनाना बिदिखौ जोनोम होनाया बेखौ सांग्रेमासो होनो दा औथ' बिदिखौ सांग्रेमासो होनो ना औ ओंखायनो हिनजावफोरजोंबो लोगो जानांगौबा दाना नै हाथरखिखौ हिजरा होनो गावसोर बेफोरबायदि नलेजखौ मोनलाय लांला ओमफ्राय हिनजावफोरजों लोगो जायैनि ओइ बिगुर सेसलै असनमान खालामजोब्बाय नोंखौ सिरि थादोलै ओइ फाग्ला सिरि थादो